खुलुमबाय आंनि मुङा थरेनानि हारिमारि। आं धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खेराइगुडी बड'गुडी भेन्सार स्कुलनि फरायसुलि। दा आं बेखौनो खावलायहरनाय थाबाय दि सरकारनिसिम जों दाबो गांसेबो बिजाब मोननो हायाखै। बेखायनो जोंनो गेदेर सुबुंफोरा सरकारनिसिम खावलायनानै जोंनिसिम बिजाब दैथायहरनो हाथोंसै। बेनो जोंनि खावलायनाय। खुलुमबाय। जों धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय खेराइगुडी बड'गुडी भेन्सार स्कुलनि फरायसालिनि फरायसा। दा जों सरकारनि बेखौनो खावलायहरनो सानो दि जों दाबो बिजाब मोननो हायाखै। बेखायनो गेदेर सुबुंफोरा सरकारनिसिम खावलायहरनानै जोंनो बिजाबखौ दैथायहरनो हाथोंसै। बेखौनो